खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार चेनेल जाना गासैखौ बरायबाय। सिगांनि भिडिअ आङो सावरायदोंमोन कर'ना भाइरासनि सोमोन्दैनो दि वर्ल्डआव बेसेबां जों थैखो बबेयाव बेसेबां इफेक्ट जादों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो एसे आगोलनि भिडिअ नोंथांमोननो आं शेयार खालामबाय। आं दा नैबे भिडिअआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों दे कर'ना भाइरासखौ स्टेज राननाय जादों स्टेज 1, स्टेज 2 एन्ड स्टेज 3 एन्ड स्टेज 4 बे मोनब्रै बाहागोआव राननाय जादों। अब्ला स्टेज 1आ मा, स्टेज 2आ मा, स्टेज 3आ मा आरो स्टेज 4आ मा बेखौ मानि थाखाय बाहागो खालामनाय जादों आरो इन्डिया माबे स्टेजाव दङ बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन। दिनै इन्डिया नैथि स्टेजाव दङ। थ' बे हिसाबाव फार्स्ट स्टेजआ मा? दा फार्स्ट स्टेज होननानै बुङोब्ला जे चाइना, हमना ला आमेरिका, इटालि, फ्रान्स जायखिजाया जायगानिफ्राय नोंथाङा फैयोब्ला फैनायनि उनाव फैग्रा फैग्रा नोंथांखौ चेकिं खालामबाय। बे चेकिं खालामनायाव नोंथाङा पजिटिभ मोनबाय अब्ला जों बेखौ फार्स्ट स्टेज होनना बुंगोन। नोंथाङा गुबुनजों माने बे नोंथाङा जादों खिन्थु गुबुना जाफायाखै नोंथांजों अब्ला जों बेखौ फार्स्ट स्टेज होननानै बुंनाय जागोन। अब्ला सेकेन्ड स्टेजआ मा? सेकेन्ड स्टेजआ मा? अब्ला सेकेन्ड स्टेजआ जादों मा? जाय बिथांमोना नोंथाङा गुबुन जायगानिफ्राय फैबाय, हमना ला नोङो चाइनानिफ्रायनो फैबाय, चाइनानिफ्राय फैबाय नोंथाङा चेकिं खालामनाय फार्स्टआव ओंखारदिया नाथाय लासैनो बे सिम्पटमा फैबाय। फैनायनि उनाव नोंथांजों लोगोसे गुबुन सासेया जाफाबाय, हमना ला सोरबा सासे XYZआ जाफाबाय। अब्ला बै XYZ जाफानाया बे लिमिटेसन जाबाय। नोंजों लोगोसे सासे सानैया जाबाय, हमना ला न'आव रायज्लायफैबाय, नोंसोरनि मादारा जाबाय, नोंसोरनि फादारा जाबाय, जायखिजाया रिलेटेड मानसिया जाबाय। अब्ला बै मानसिखौ हिस्ट'रिखौ नायगोन, सोर सोरा जादों, सोर सोरजों रायज्लायदों, सोर सोरनाव बारदेरदों बेखौ नायबाय। अब्ला गासैखौ नायखांनायनि उनाव मोनसे तुलमुल मोनसे हमनो हाबाय। अब्ला जों बेखौ सेकेन्ड स्टेज होननानै बुंगोन। माने नोंथांजों लोगोसे गुबुना जाफानायखौ जों सेकेन्ड स्टेज होननानै बुंगोन। आरो इन्डियायावबो बेनो जागासिनो जिहेतु गुबुन जायगानिफ्राय फैबाय, बेनि हिस्ट'रिखौ नायदों, सोरखौ लोगो हमखौ, सोरजों रायज्लायखौ, सोरजों बारजेननायनि सम्भाबना दङ, बबे जायगायाव मानसिया थांखो, दा बै हिस्ट'रिखौ दिहुननो हायो दा बे हिसाबाव नैबे इन्डियाया सेकेन्ड स्टेजाव दङ। दा बे बेलायाव नैबे इन्डिया सेकेन्ड स्टेजाव बेखौ राननाय जादों। माने सासेनि अनगायै गुबुन सासेजों रायज्लायबाय, हमना मोनबाय बेयो सोर सोरजों रायज्लायदों, सोर सोरजों मादों बेखौ रोखायै मिथियो। अब्ला बे सेकेन्ड स्टेजाव दा इन्डियायावबो लिमिटेड मानसिया जादों, जेरै मैयालागि 511 जना जादोंमोन। दा ई हिसाबाव जों नोजोर होयोब्ला इन्डियाया सेकेन्ड स्टेजाव दङ, माने साननो हायो लिमिटेड मानसिखौ। दा थार्ड स्टेजआ मा? दा थार्ड स्टेजाव इटालिफोरा, स्पेनफोरा दा गोग्लैदों बे थार्ड स्टेजाव बिथांमोना। दा थार्ड स्टेजाव जादों मा? जाय बिथांमोना सेकेन्ड स्टेज जाबाय, हमना ला सेकेन्ड स्टेजाव सासे सानै साथामखौ जादों, नाथाय सासे मानसि जाय मानसिया माने आल्टिमेटलि बियो सेकेन्डआवबो खालामाखै, नाथाय बे गिदिंगासिनो, दिनै उमुगाव थांबाय, तुमुगाव थांबाय, दिनै उमुगजों रायज्लायहैबाय, नाथाय बे रायज्लायनाय सुबुंखौ बे कन्टेन्स खालामनो हाया। सोर सोरजों रायज्लायो, सोर सोरनाव बे बाबेनखो बे माबाया भाइरासआ, बेखौ बिथाङा लिमिटेड खालामनो हाया। अब्ला बे थार्ड स्टेज जायखौ जोङो नैबे इटालियाव, स्पेनाव बे जागासिनो थार्ड स्टेजआ। दा इन्डियायावबो बे फैनाङाथों, जायनि थाखायनो नैबे मैया मोनाबिलिनि 12टानिफ्राय, हरनि 12टानिफ्राय नैबे कारफिउ होनाय जादों, जायखौ जों मा होनना बुंगोन, बेवहाय शाटडाउन खालामदों इन्डियाखौ 21 दिन। अब्ला बे बेलायाव नोजोर होयोब्ला जोंनि इन्डियायाव थार्ड स्टेज जाथ'वाखै, जेराव जों लिमिटेड मानसिखौ जों साननो हायो, नाथाय मा थार्ड स्टेजाव मा रावखौबो साननो हाया, बबेथिं मा जादों मा जायाखै बेखौ मिथिया, माने सोर सोरजों रायज्लायदों बेखौबो मिथिया। माने आल्टिमेट बे मा जायो, नोंबो जानो हागौ बैबो जानो हागौ दा बे स्टेजाव। मानोना नों हिस्ट्रि मिथिया, आंबा सोरजों रायज्लायदोंमोन, सोरजों माजोंमोन, सोरनिफ्राय फैखो बे बेरामा, दा बेखौ मिथिया, जायखौ जोङो थार्ड स्टेज होनना बुंदों। दा थार्ड स्टेजाव नैबे जोंहाय इटालि, स्पेन बिथांमोना थार्ड स्टेजाव दं। दा फर्थ स्टेजआ मा? दा फर्थ स्टेजआ जादों मा? जाय बै बेरामजों साग्लोबसारनाय, माने आल्टिमेटलि गासिब जायगायाव बे गोसारबाय। हमना ला चाइनायाव दा गासिब जायगायावबो गोसारदों। दा बेबायदिनो जोंनि इन्डियायावबो हमनानै ला बे गासिब जायगायावबो जुदि गोसारोब्ला अब्ला जों बेखौ फर्थ स्टेज होनना बुंगोन। आरो फर्थ स्टेजाव माने लोमजानाया ओरैबायदि बारा जागोन, माने सोरखौ नायनो नोङो, गासिब जायगायावबो जागोन। दा बे स्टेजआ फर्थ स्टेज। थ' बेनिखायनो जोङो बै फार्स्ट स्टेजनिफ्राय जिहेतु जोंना सेकेन्ड स्टेज दङ, सेकेन्ड स्टेजावनो लाकिलि इन्डियाया नैबे शाटडाउन खालामनानै बे कमिउनिकेट, बैजों बै रायज्लायनाय, बैजों लोगो हमलायनाय बे भाइरासखौ गोसारलायनायखौ होबथादों। अब्ला बे जोंनि थाखाय जोबोद लाखि। बे बेरामा नोंथाङा जुदि नोजोर होयोब्ला बेवहाय गासिबनावबो नैबे कमिउनिकेट, ससियेल डिसटेन्सनि गेजेरजों बे जानाय बेराम बियो हारसिंनो सोमजिनाय बेराम नङा बियो। हमना ला नोंजों बैजों रायज्लायबाय, बैजों लोगो हमलायबाय, बैजों रायज्लायबाय, बै रोखोमै बे सेम सिस्टेमाव फैनाय। अब्ला बै सेम सिस्टेमखौ खोमानो थाखायनो इन्डियायाव नैबे शाटडाउनखौ खालामनाय जादों।
आरो शाटडाउन खालामबा आल्टिमेटलि बे भाइरासआ गुबुनजों बारदेनाय नङा आरो बे लिमिटेड होननानै बुंदों बे भाइरासआ मोनसे लिमिट थायो हमना ला बेयो खायसे खायसे जायगायाव बियो खायसे बिबांनिल' सम बियो जिन्दा थायो बा गोथाङै थायो बेनि उनाव बे आल्टिमेटलि बे थैलाङो आं बेखौ बबे जायगायाव बेसेबां सम थांनानै थायो बेखौ आं नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअ खालामगोन दा नैबे स्टेज 1 स्टेज 2 स्टेज 3 स्टेज 4 खौ नोंथांमोना गमामायैनो बुजिबाय जानांगौ आरो हयथ' भिडिअसो बानायनाय नङाब्ला बबेबा मोनसे थालांनोबो हागौ दा बे हिसाबाव आङो जाखिनि डाटा आं मोनथिगौ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय नोंथांमोनाबो भिडिअखौ जुदि नायदोंब्ला आंजों कमेन्ट्सनि गेजेरजों शेयार खालाम आं बेनि उनाव आबुङै जेसेबां हायो नोंथांमोननो आङो बेनि सोमोन्दै आरोबाव भिडिअ बानायगोन थ' नोंथांमोनखौ आंखौ मदद होनायनि थाखाय साबायखर बावबाय आं सानदों मा नोंथांमोना नैबे समाव जिहेतु शाटडाउन जाबाय 21 दिननि थाखाय दिनैनिफ्राय स्टार्टिं थ' बे हिसाबाव नोंथाङा मा खालामदों आं बेखौ रायज्लायनो लुबैदों नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों आंजों फोरमायहर नोंथाङा मा मावदों भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों नोंथांमोना हयथ' मोजां मोनदों नैबे बुजिना स्टेज 1 खौ माखौ होनो स्टेज 2 खौ माखौ बुङो स्टेज 3 खौ माखौ बुङो स्टेज 4 खौ माखौ बुङो अब्ला जोङो स्टेज 2 आवनो जिहेतु इन्डिया दङ अब्ला स्टेज 2 खौ जोङो गासैबो फालिनांगोन आरो बे ससियेल डिस्टेन्स बे सुबुंजों सुबुं फोनांजाबनाय जे सेन्स सिस्टेम बेखौ जोङो गारनांगोन थ' बे हिसाबाव जों बबेबा मोनसे जमा जानाय बबेबा मोनसे जायगायाव थानाय बेफोरखौ जों गारनांगोन टटेलि आरो जुदि जों बेखौ मानियाब्ला जों नों आं गासैबो जोबस्रांगोन बे रोखा जिहेतु बेनि थाखाय फाहामथाय मुलि दासिमबो भेक्सिन ओंखाराखै मेडिसिन ओंखाराखै थ' बेनि थाखायनो जों सांग्रां जा आरो सांग्रां जानानै जों खामानि मावनांगोन